जों दाबो फुंनि जामुं रक माचालायाखौ ट्रेनाव जेहेतु जेनेरेल कामराबा बेलायखेनो प्रब्लेम माइरक कामके माचाया दुई रक गरै washroom हाइगसिनि टॉयलेट रक दुई खिनि बागै बेलायखेनो प्रब्लेम लाइजाक हाइफानो जों दिप्रसाद फना मुथांना हिनि हाइजाकनि बागै आमबाइसिनि खाव कष्ट मान्या हाइकबा आमबाइसिनि खा मुंसापानो किसि सापानो जोंनि खा केबेलिया जोंनि दिप्रलेन आन्दोलन जों सनामनाय नहिनि बिसि हाइलाइजाक जों दाबो तीनटा कामरा तीनटा बगी दङ जों तीनटा बगियाव टोटेल सिनि दिप्रानि दिप्रासरक हाइजाक 461 जना जोङो 461 जना बागलायै कालाइजाक कायसे कायसे कामराव कुन जायगायाव 160 140 आमा हाइकाय कालाइजाक थुलाइमा आमा हाइनो कायसे कायसे सीटो खरं नै रखाय बा थुलायो इनके बाक्सा जे फ्लोर हाइकबा तलाव जे हिमा जागा आ जागाराव जों मा थुलायखा गाय कष्ट खालाय थांलाय तंलायो जों 2 तारिखआव सिटिं डेमनस्ट्रेशन होनाय दिल्ली जंतर मंतर गाय तिनि दाबो ओ जागा जों सकपाजे उत्तर प्रदेश दाबो ट्रक ट्रेन बो मालनाय और स्रापसा बो थागजाक आइनि बागै नरबाय कक सालायनि बागै दिप्रानि दिप्रा सरकनो बा ककनो जों साइमाननि बागै किसा कक सामानिसे जोंनो हायकबा आईपीएफटी नि गोबांमा बरकनो गोबांमा बदलनो कक सिलसावि दङ जे आईपीएफटी रकनि नाहारमुं दिप्रालेन्ड अब बुख्रु माननाय हायकबा आईपीएफटी रकनि दिप्रालेन्ड सानमानि माले माननो आमति हायसुमु गोबांमा बरकनि दङ आं तिनि सानानि मुसुङो जे जों भारतबर्ष इंग्रेजआव बाय शासन खायजाकमोन 200 बोसोर शासन खायजाका हायफानो चिनी भगत सिंह राजगुरु सुखदेव सं एके गांधी जी जवाहरलाल नेहरू संनि नेताजी संनि सुभाष बंनि हारमुं हिमैनो जों तिनी भारत स्वाधीन भारतबर्ष जों दङै दङ सामुं खालायथानि गोबांमा बर' गोबांमा कक सावैनो मानो आमबाय कुनु खा केबेलनानि कक गरै जों सामुंसे खलाय फुनुना नांनाय जों शुद्ध कक बाय सिमि सावैया सामुंसे आसल कक नाय कक ननो जों जत बरनो साइमानि नांनाय बेबासिनि बिसिंगबो गोबां बरकनो खाव दुख नांजागो जे बिबाय आमति हिनजाका हनकाय जे ननि दिप्रालेन बुफुर माननाय रगबो इलेक्शन नि बागै सिमिसे सामुं खलाय दङ फिया जों तिनि 2009 नि सिमि दाबो सुगरा बिसि ब्रुम वाइनि वाइ थामखायाखै दिल्ली थाय सानै दंखै दिप्रालेन जों ताकलायबो सानै दङ दै थिनांगो जे मान्या साक सानै दंनाय नरक नुकना तेलेंगाना राज्य मानमानि प्राय 50 बोसोरनि उपर सानमानि यागलसे तेलेंगाना राज्य रक माने दै गोबांमा राज्य रक दाबो सानै दङ जिन दिप्रालेन सानमानि बिनो बरगबो 50-60 बोसोर उनि थांजाक दार्जिलिं रक सानमानि 50-60 बोसोर उनि थांजाक बरग माइनागो हायबान बरगबो हाल याकारिया जोंबो हाल याकारिया जों थैमानि परेफानो दिप्रालेन मानथुं आमो जोंनायो आबनि बागै थै नांखाय थै रिनाय जान नांखाय जान रिनाय तबो जों दिप्रालेन सनामनाय अ मन्त्रनो परिविनो जों चिनि दिप्रानि दिप्रासाद फरनि हुकुमुनो मोथांनानि दै थिनांगो चिनि दिप्रासाद फर कष्टता मानथुं अना हारमुना हारिनि चिनि दिप्रालेन सानन बागै दिल्ली थाङै दङ खाजारिता खुक्ता बुहुसन दिप्रानि आनि दिप्रासारक ताङै जानाय चाकरि खालायनाय परिनाय जतननो आनि खागाहाम ते हामबाय याफर नरक दंगि चिनि लगी जों बदर बाय थानाय जतननो हामबाय